XNDB वेलफेयर एसोसिएशन हिसाबै दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि साम' हाथाय बे ओनसोलाव जोङो बेयाव जोङो नायदिंफैदों। मानो होनबा थांनाय 2020 मायथाइनि जे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि दफायावनो जितु जोंहा जे होखानाय दंमोन अधिकार हिसाबै बर'लेण्ड सोमावसारनायाव बर'लेण्डनि मुभमेन्टआव जेसेबांखिनि मार्टिस जादों बै मार्टिसफोरखौ मान होनायजों लोगोसे गोसोखांनो एबा फुजिनो थाखाय जोंनो बर'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मोनसे क्रिमेसन ग्राउन्ड हिसाबै जोंनो नैबे साम' हाथाय नैबे फिल्डआव जोंनो सरकारनिफ्राय एलटमेन्ट होदोंमोन आरो बेखौ दा खामानिया स्टार्ट जाबायमोन। नाथाय जों खोनानो मोन्दों फ्राय 12 सानसो जाबाय बेयो बन्द जानानै दं होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों। नाथाय बेखौ मानि थाखाय बन्द खालामदों आरो मानो बन्द खालामदों जों बेखौ मिथिनो मोनाखै। नाथाय जोङो XNDB वेलफेयर हिसाबै एसोसिएशन हिसाबै जों बेखौ जाजानायखौ जोङो दाबि खालामदों। मानो होनना बुङोबा बेवहाय जोंनि बिर जोहोलावजो बिथांमोननि जिउ बावलांनायनि मोनसे नेरसोन हिसाबै आरो बेखौ गोसोखांथि हिसाबै बर'लेण्ड मुभमेन्ट मिउजियाम हिसाबै बेवहाय सरकारनिफ्राय बेयाव सेंसन खालामनानै बेखौ लुनायनि जितु जोंनो सेंसन होदों। नाथाय बेखौ माखासे राजनिति माबाफ्रा बेखौ बन्द खालामदों होननानै जोङो पलिटिकेल माबानिफ्राय ससियेल मिडियानिफ्राय जों मिथिनो मोन्दों। नाथाय बियो खोब दुखुनांथावना आरो सोंखारिथावना जादों। ओंखायनो जेरैखि जाया जों XNDB वेलफेयर एसोसिएशननिफ्राय जों दिनै बेवहाय बिथिं क'क्राझारनिफ्राय आप टु उदालगुरिसिमहालागै जेसेबांखिनि जोङो जोंनि आगुनि मावथिफोर दं जों बेवहाय सुलु लाफैदों, खौरां लाफैदों मानो बे बन्द जादों आरो थाबैनो बे जाफिननांगौ होननानै जोङो दिनै बेयाव नायनायजों लोगोसे जोङो मिडियानि गेजेरजों जोङो सरकारनिसिम जायफ्रा दिनै बेखौ बन्द खालामनांगौ होनना बुंदों बिथांमोननिसिम जों खावलायनाय थादों, दाबि थादों। जेरैखि जाया जोंनि बे सोमावसारनायनि जिउ बाउसोमनायनि जे नेरसोन बेखौ लाखिनो थाखाय मिउजियाम हिसाबै लाखिनो थाखाय सरकारनिफ्राय जितु जोंहा बेखौ मोनथाय हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर सुक्तियानो जितु जोंखौ होखादों। ओंखायनो बेखौ थाबैनो बेखौ लुनायनि थाखाय माने अर्डार होफिननांगौ होननानै बा बेखौ खुला खालामना होनांगौ होननानै लुफुंना होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। सोर बन्द खालामदों होननानै फोरमायगोन? ओरैनो जों ससियेल मिडियानि गेजेरजों बियो सालबारिनि MCLA दिगन्त गयारिया बिथाङा अफिसियेलि बियो इलिगेल माने बेआइननि कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों होननानै बिथाङा बुंहरदों। नाथाय नैबेयो जों मिथिनायाव कख्लाबारि माने MCLA समस्तिनि सिङाव गोलैयो। थेवबो बे सालबारिनि माने MCLA बेखौ हरदों होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिदों आरो बेखौ।